बे समाव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। रायजोनि आइजोफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावदों बे मोनसे गिदिर रादाबखौ। बोसोर गोदानाव आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब फोसावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। नंगौ, रायजोनि आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा सरकारनिफ्राय थाबैनो मोननो थांगासिनो दङ गोबां रांनि मुलाम्फा। गिबि किस्तियाव मोनगोन 10,000 रां, नैथि किस्तियाव 25,000 रां आरो थामथि किस्तियाव मोनगोन 50,000 रां। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि आइजोफोरखौ लाखपतिनिफ्राय महा लाखपति जानो थांगासिनो दं होननानै बुंथिदों। मागो दमासिनि उनावनो साफ्रोमबो आइजोफोरा लाखपति बायद' आसनिनि रांखौ मोनगोन। मागो दमासि सफैनो गेजेराव माखासे सानल' दंसै। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मागो दमासि फोरबोनि लोब्बायै बे गोजोनथाव रादाबखौ फोसावदों। रायजोनि साफ्रोमबो आइजोफोरा लाखपति बायद'नि गिबि किस्तियाव मोनगोन 10,000 रां। बेनि उनाव नैथि किस्तियाव 25,000 रां आरो थामथि किस्तियाव मोनगोन 50,000 रां। जुदि नोंथाङा लाखपति बायद'नि मोननाय रांखौ मोजां खामानियाव बाहायोब्ला आरो मुलाम्फा खालामनो हायोब्ला सरकारा आरोबाव रांनि मदद होबावगोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रिया।